हेल' लोगोफोर खुलुमबाय दिनै गुबुन मोनसे गोदान भिडिअआव जानै खमा बिबार नायफैदों आरोना लोगोफोर नै बेयाव बिराद खमा बारो आरो जों न' खाथियावनो ओमफ्राय बिराद हाग्रा गुदु आरोना लोगोफोर ओमफ्राय दानस्रां दुनस्रांसो खानांगौ आरोना लोगोफोर खालामनानै नायनो हागोन आरोना लोगोफोर नै बारहांबाय आरोना लोगोफोर नै बिराद हाग्रा गुदु आरोना लोगोफोर बेखौ दाननोबाथाय नोगोद दानस्रांनांगौ आरोना सिगांग्रो बोसोरै बिनिखौ इदि जायो आरोना लोगोफोर थांनाय बोसोरावबो बेबायदि दानस्रांनानै खानांदो आरोना लोगोफोर नै आरो दुगैनाय बायदि नुवाखैलाय दुगैयाखैदां जों मा नायनो फैदों बेयाव जों मा नायनो फैदों खमा बिबार ओमफ्राय दायो मा सम फुंना बेलासि नै जोंना दैमाया ब्रिज दं ओरै दैमा दं जों दुगैग्रा बिराद फिसा जाबाय आं दाख्लै नोंसोरनो भिडिअ होदोंमोन ना ब्रिज ब्रिज लामाखौ फेस होनायनि ओमफ्राय नैबे दा ससे होआखैमोन आरोना लोगोफोर नै ओमफ्राय दायो होनो रेडि खालामदों आरोना दिनै हा हा खोनानै प्लेन खालामबाय आरोना बेखौ गाबोन फैनो हागौ ओमफ्राय बे ससेनिफ्राय होलांबाय आरोना कमप्लिट होलांबाय आरोना लोगोफोर फेस जाबाय दा मोसौलाय नागिरदों आरोना नै बसजों आंजों ओमफ्राय जि गोजानाव खाहैदों मोसौखौ निजर नायगौ ओमफ्राय आंहा सिनावफैनो हाया मा होनो मोसौ बिराद सिंथिं मानसि ini karena जों गामिनि बाया होनना लोगो नैबे सबाय एखेबारे नै सानाबो हाबसिगोन आरोना ओमफ्राय जोंना मोसौ बारि मोनफैबाय ओमफ्राय जोंना मोसौआ नैबे आरोना लोगोफोर नैबे जोंना बसआ बुकखौ हैसिगोन आरोना लोगोफोर खिथु फुरलायबाय दे बुस्थु होमबा दसे मेंनानै जिरायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बसखौहाय बुकखौनो थिनबाय ओमफ्राय आङो मेंबाय नालाय दसे जिरायबाय आरोना लोगोफोर
मोसौखौ लाबोबाय आरोना नै दायो थांनोसै लोगोफोर आंना केमेराया मा होनो मोलेले नुग्रा जाबाय दाना बोरायबाय नालाय मबाइलाबो दा लाखांबाय ओमफ्राय थांनोसै